खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय स' नायलां नायदो ओमफ्राय नैबे जानि रुमा रिफ्लेक्सन जाबाय थायो दै कालारा ओमफ्राय रिफ्लेक्सन जाबाथाय एखेबारे जोंख्लाबजोबो स' मोजां नुवा ओमफ्राय जों दाख्लैयो कामान्ड' खारनाया केन्सेल जाना फैबाय ओमफ्राय दा 7 तारिखै थांफिननाय नांगो स' वाइट खालामसै मा जायो आरो अखाबो हाबाय थादो ट्रेनिं खालामनो माबा खालामनो मोनाखै प्रेक्टिस खालामनो मोनाखै स' बाहाय माइनास जागासिगोन सानदों स' आं दिनै न'आव दङ ओमफ्राय नोंथांमोननो आंनि दखानखौ देखायनो आरो आं दखान गंसे फिसा दङ आंना न'आव ओमफ्राय आं बेयावनो थाबाय थायो आरो स' नायनानै माइ दखान नोंथांमोननो आंनि दखानखौ देखायबाय ओमफ्राय आं मा मावो मा थायो आं जास्ट दखान गंसे फिसा दङ आरो बेयावनो थाबाय थायो आं ओरैनो टाइम पास ओमफ्राय आरो आंनि वाइफआ आरो एल पि स्कुलाव ओरैनो प्राइभेट माने एल पि स्कुलाव सरकारि ओमफ्राय हेडमास्टारा फोरोंनो लांदों आरो बेयावनो थांबाय थायो फोरोंनो गेजेर गेजेर टाइम मोनबा स' दिनै देखायगोन आं नोंथांमोननो आंनि वाइफखौ स्कुलाव थांनाय स' बेनि स्कुलखौ देखायगोन आरो आं दा दोनना फैनांगोन बेनिखौ ओमफ्राय नोंथांमोननो मोनसे खोथा फोरमायनो सानदों आङो दा नायलांबाय थाबानो जाबाय स' नै देलायगासिनो मालाय स्कुलाव थांनो दिनै मा फोरोंहैगोन नो मा फोरोंगोन फोरोंनाय जागोन जायाबा दिनै बिजाब होगोन खोमा बिजाब होगोन उत्सरना आरो मा खामानि मानसिया नांगोन दसथाखा आरो नै जोंना बिथाङाबो खारग'बाय दिनै आधार कार्ड बेसेना होनांगोन बेनि थाखाय स' नोंथांमोननो ओमफ्राय मोनसे मोजां खौरां मोनसे फोरमायनो मादो ओमफ्राय मानो होनबा नोंथांमोना जोंखौ गोबां खस्थ' खालामनानै साबसक्राइब खालामदों आरो जोंनि भिउसखौ नायो जों हेगारनाय भिडिअखौ नायो स' बेनि थाखायनो जोंबो नोंथांमोननि फारसे मोनसे हेफाजाब होनो हायो नामा बेखौ जों नायनो बादों आरो स' ओमफ्राय जेनेबा जायफोरा जोंनिफ्राय जेनेबा साबसक्राइब नांगौ जेनेबा आरो जायनो साबसक्राइब नांगौ गोनांथि जादों स' नोंथांमोना जोंनो लिंकखौ हरनो हागोन आरो ने साबसक्राइब खालामगोन ना खालामा नोङो साबसक्राइब खालामगोन ना खालामा स' नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय नैबे भिडिअआव कमेन्ट हरनानै ओमफ्राय जायनो साबसक्राइब नांगौ बे साबसक्राइब गोनां जानायफ्रा लिंकखौ हरबानो जाबाय आरो लिंकखौ हरनानै लिंक हरबानो जाबाय ओमफ्राय जोङो वाइट स्टुडिअ थांनानै नायनानै ओमफ्राय नोंथांनि लिंकखौ थुनानै जोङो साबसक्राइब खालामनो हागोन आरो स' जायफोरा साबसक्राइब गोनां जादों नोंथांमोना लिंक हरबानो जाबाय आरो स' बेनि थाखायनो आं नोंथांमोननो खोन्थाहरबाय आरो मानो होनबा जोंखौबो नोंथांमोना गोबां हेल्प होदो बेनि थाखायनो जोंनाबो साबसक्राइब जादों ओमफ्राय आरो जोंनि भिडिअखौ नायो नोंथांमोना स' बेनि थाखाय थेंक्स फर जोंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय स' नै दोनना फैनोसै बेखौ बोरै जाखो स' गाइस नै दोनना फैनोसै स्कुलसिम साथाखौ नांफिनो आंनो बेखौबो नांगौ नाङालै स्कुला जानिफ्राय बारा गोजान नङा आरो हाइस 200 मिटारल' 200 मिटारबो जाबावासो 100 मिटारल'सो जागोन 100 मिटार दोनना फैनि साथाखौ नांगौ आंनो नोंथांमोना देखायलांनि बिथाङा मा स्कुलाव फोरोङो
Has mula jangan sabar sabar nak. Video lah bahaya dong. Ada kayak gunjan. Nah, saja nah. Ini ada kata lama kerja tas. Apa itu pak? Mana bah? Sana siya. So, đến nào phải vậy? Nó không mất. Ta cái chỗ của mình là gì? Perenggan nama dah. Jaki denan yang satu kelar apa ya? Dan dokan otain sih, dokan otain ini makam aja ya, mana aja ya. Johnny no ane bini deh. Nah, jadi nabi tang dawar kau belum mende, oka betul makam nak kerja bayi, sini cike. Oi, mana? Hah? So आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय थैंक्स फॉर वाचिंग आरो आं जोबनायाव मोनसे खनसे बुंबावनो सानबाय नोंथांमोना जायनो साबस्क्राइबनि गोनांथि जादों जायनो साबस्क्राइब नांगौ जादों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो डाइरेक्टनो नोंथांनि लिंकखौ कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय होमबानो आं वाइटि स्टुडिअ थांनानै नायनानै डाइरेक्ट साबस्क्राइब खालामनो हागोन आरो स' नोंथांमोना जायनो गोनांथि जादों साबस्क्राइबनि थ' लिंकखौ हर थैंक्स फॉर वाचिंग गुड बाय बाय बाय